डिविजनल लं ट्रेबल डिविजनल कमिटि कलेज इउनिट जोंनि कलेज फाइस फैगासिनो दखानि बागै साथि सामु थांनाय लांमारि जा जोंनि सा सुकुमदे बोरमा टीएसएफनि एबा त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशननि फाउन्डार एबा फार्स्ट प्रेसिडेन्ट होननो जोंनाव बाहायगोन बेसे गरम गरम जोंनि सा सुकुमदे बोरमा दखानि बागै सामु थांनाय लामा सरकार बिनि बायदि बेसे गरम गरम जों बिनि थिमान सामसुं पालाय जागो एबा बिनि थिमान साम माटियास देबो हिन जागो जों बेसे गरम जों पालाय फैयो जों फाइने बेसे जों बिनि माटियास दे एबा दखान बागै सामु थांनाय लांमारि जा बिनि थिमान सामसुं मा पालायलायनाय कारण खाय बस जोंनि सिनि दखाननि बागै साथि मोनसे सिनि दखाना कामासि जाबाय मानो सिनि आमुं सुमुय मानो बिनि बरमसुं हाजार हाथायावबो थांगासिनो सुगायसा एबा फनगय मानो सिनि कालचार सिनि तमु जामुं एबा सिनि यूनाइटेड सामसुं कामखौ मानो बाहायगोनसो सिनि त्रिपुरा हाथाय गानांगौ जतनसों बिनि थिमानि सामसुं पालायलाय नांगौ अबन लाव लगे साना मुसुखो जे त्रिपुरा हाथायनि लोगोरम नबो जारा जों दखाननि बागै संसानाय दङ बिनि थिमानि सामनो जतन पालाय नांगौ होनाय जों टीएसएफ लं ट्रेबल डिविजनल जों कयो लोगोरमना जों पानी बाय पालायलाय हिंगे जों बसनि दखाननि बागै अनेक सामु थांनाय थांगा अनेक स्ट्रागल खायथिंगा 1968 असमनि सिमि टीएसएफ एबा त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशन आसायो आइफोरनि सिमनो सिनि सात सुकुमदे बोरमा जकुमार रियां अबाहाय दखाननि सेंग्रा दखाननि फ्रिडम फाइटार समायबो कामा सामु थांनाय थांगा अबनि कन्ट्रिबिउसन अबनि अबदान होसों ताबो माने दङ अबन बागै जों बुंनो बालक थाया जों बेसे गरम गरम ना बुंनो जों मेमोरि एबा बुंनो बुंनो थिमानि सार बुंनो आसाय माने सामनो जों पालायलाय नांगौ अबहायगे न पालाय थाय अबनो जों दिनै अबहायगे न जों लं ट्रेबल डिविजन बाय जोंनि लं ट्रेबल डिग्री कलेज इउनिट फाक्साथाय जों पालायलायखा अबनो जों कयो जे बेसे गरम गरम न যারা त्रिपुरा सा लोगोराव बिनि थिमानि सार पालायलाय नांगौ होनाय अबजों तिनियाव ब थायो पालाय जाबि दं जोंनि त्रिपुरा हास्ते कामा थायोना पालाय जागो बिनि माटियास दे थिमानि साना सुलुसुं सिम पालाय रबया कामा जागाना त्रिपुरा हास्तेनि कामा जागाना पालाय जाबाय दं दुनियावहा 13 जुन एभ्रि इयार 13 जुनावहा बिनि माटियास दे Shigi shal banani nokhaya phang tak shai phai kha